रिजनालिज्मनि जितु पार्टी BPF दोलो आरो UPPL मोननैनि बाथ्राखौ बुंगोन आं जि फैदों खुगायाव बेखौनो बुंथिंलाबायनाय सोरबा खन्थाइ आवरायनाय रोनावलाबायनाय बेफोरबायदि माखासे बिबुंथिफोरखौ नुनो मोनदों बुंदोंमोन जाय बिथाङा जोंनि गेजेरावनो गोबां गुलाय गुजाय लाबोदोंमोन जाय बिथाङा 10 बोसोर MP मासिखौ जोंनि STनि रिजार्भ सीटखौहाय नंखाय बांखाय सार्टिफिकेट इस्यु खालामनानै श' खालामनानै संबिधानिक सोलिगासिनो दङ अरुणोदयनि पार्टीनि सिम्बल गोनां मोनसे वान टाइम पेमेन्टजोंहाय नोंथांमोननि आंनि रावनिबो प्रब्लेमनि सल्युशनखौ मोननाय नङा गभर्नमेन्टआ एजेन्डा लाबोनानैहाय केम्पेइन खालामबा साबसिन जागोन ना जाया रायजो नोंथांमोन बोदलानानै नायोब्ला दिनै मा बुंदों एट प्रेजेन्ट बेखौ कम्पेयार खालामनानै नाय रायजोफोर हेल' SB ब्लग चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायनाय थाबाय दासान्दि नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ मोनसे पिक्चार अफ दि डे ना भाइरेल जानाय मोनसे पिक्चार बान्डल थाखा थफ्ला लानाय जोंहा मानगोनां एक्स मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनि गोख्रों केम्पेइन इलेक्शन केम्पेइन खौ लागासिनो दङ दाब जायगायाव थांनानैहाय बिथाङा बुंदों बेनि गेजेरावनो जे फैबाय थानाय जितु काउन्सिल इलेक्शनावहाय BPF पार्टीया नील जानो थांगासिनो दं होननानै बुंदों आरो बुंबावदों रायजो राजायासो बेखौ दोनगोन ना दोना बिथांमोननि आखायावसो स' बे आरो जोबोद राइट पइन्ट दा बिथाङा जा बुंदों बियो पिक्चारा उल्था जानो थाङाथ' होननानै आं सानदों जिहेतु जोङो नुबाय नैबे थांनाय दरं उदालगुरिनि जितु बिसायख'थि जितु इलेक्शन भटिं बे बोरैहाय जादों दा बेवहाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला BTCनि भटार्सफोरा थारैनो बा जोंनि रायजो राजाफ्राहाय सोरजों समर्थन होमारदों नैबे दा बेवहाय नोजोर होनो गोनां जे बाहेरानि जितु दङ बिथांमोना अबभियासलि गोबाङानो दिलीप शइकिया बिथांनो होनो हानाय किन्तु बेनि गेजेराव जोंनि BTCनि बाथ्रा जोङो सावरायनो थांगासिनो दं इयुनावहाय फिउचाराव दा फैबाय थानाय जे बिसायख'थि दङ काउन्सिलनि नैबेफोरावहाय स' इन्टारेस्टिं पइन्टआ नैबेनो जे काउन्सिल इलेक्शनाव थारैनो नैबे MP इलेक्शननि जितु आउटकाम जितु रिजाल्ट फैगोन बेवहाय जोङो थारैनो नुनो मोनगोन जोंनि बर' रायजो राजा जोंनि BTCनि रायजो राजाफोरनि जे पपुलेसन बियो बेसेबां बेवहाय BPFआ बेसेबां मार्जिन भट मोननो हायो स' नैबे टटेलि नैबे सार्भेखौ फैयोब्ला जोङो पिक्चारखौ क्लियार नुगोन रायजो नोंथांमोन आरो बेनि बागै जोङो गुवारै सावरायनोबो थांगासिनो दङ थाबैनो जितु बारा गोबाव समबो गैला रिजाल्टआ फैगोन June 6 ना 5 June 6 स' बेबायदि बै समाव जोङो पिक्चारखौ क्लियार मोनथिनो हाहैगोन जे फैबाय थानाय जितु BTCनि काउन्सिल इलेक्शनावहाय BPFआसो थाया ना UPPLआसो थाया नैबे पिक्चारखौ जोङो नुनो मोनगोन आरो बर्तमान जोङो ट्रेन्डिंआव नुगासिनो दङ BJPनि UPPLनिख्रुइ बांसिन गोहोम खोख्लैनाय बा गोलैनाय आरो बेवहाय नायनो थाङोब्लाथाय UPPLआ अनलि मोनसे पस्टारिंनि नामल' जाना थानानै दङ बर्तमान बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा आन्दायदों बायदि नुगासिनो दङ आं डाइरेक्टलि बुंनो सानाखैमोन किन्तु बर्तमाननि अबस्थाया बेबायदि बुंनो थिनदों बिथांमोनखौ जोङो नुदों जितु केम्पेइन खालामनाय बायदिसिनायाव जि लिड लानाय सोरनि लिडारशिपआव सोलिबाय थानाय बेफोरखौ नोजोर होयोब्ला थोंजोङै बेवहाय सारा BJPनि वर्कार्सफोरखौहाय गोबांसिन नुनो मोनदों आरो बिथांमोना दायथ' लानायखौ नुनो मोनदों स' नैबे बेलायाव जोङो मोनथिनो हादों जे जोंनि जे रायजो राजा बिथांमोना मोनसे माने फुथला बायदिसो जों बेबहार खालामजागासिनो दं नामा जितु फैबाय थानाय समफोरावहाय जोङो मोनथिनो हागोन जे जोंनि जितु रिजनालिज्म नैबे जोबस्रांलांनोबो हागौ नैबेफोरबायदि खैफोदा नुजाथिदों दा बे फैसा थाखा थफ्ला जे लानानै पिक्चार खेबजानाय बेखौहाय मानगोनां जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा बुंदों बे सोरनिबा खायदाबो जानो हानाय जेरै थांनाय समाव नोंथांमोना खोनानो मोन्दोंमोन एभिक्सनखौ लानानैहाय बिथांमोना बुंदों बेवहाय सोरनिबा कनस्पिरेसि दङ सोरबा बेफोरखौ जानो होदों अपोजिसनफोरा बेखौ बानायदों होननानै दा सैथोखौ बयबो नुखांनायनि उनावहाय नोंथांमोनासो बिजिरनांगौ जे थारैनो एभिक्सना नंखायमोन ना नैबे थाखा थफ्लाया नंखाय दा बिथांमोना बुंदों जे बे नंखाय बे
माने बुहुत खोथा थानो हानाय सिङाव होनना बुंदों नाथाय जोंथ' फैसा थाखा थफ्लावसो नुदों नङा होमबा रायजो राजामोन स' बेनि सायाव आंहा बुंनो गोनां गैया नाथाय मोनसे खोथा बुंनो गोनां बेनो जाय सुबुङा जाय मानसिया फैसानि थाखाय बर्तमान जितु रुलिं गभर्नमेन्टआव थानायाव अबभियासलि जों बयबो मोनथियो रुलिं गभर्नमेन्टआवहाय थाखा थफ्लाया थाखायो दा गोख्रों नेताफोर जाय माने फैसानि लबावहाय दोलो सोलायदों नैबे समाव बिथांमोननि जितु गुना पार्मानेन्ट पजिशन गैखाया बिथांमोना दिनै नङा गाबोन नङा सानसे बिथांमोना जाखांनानै आंगायबाथाय फैफिनगोन बेनिखायनो बेफोरखौ बारा टेनसन लानो दरखारानो गैया आरो बेबायदि फैसाजोंहाय खामानि मावग्रा सुबुंफोरा खुनु दोलोनि मोजां खामानि मावनो हानाय नङा आरो बेजोंहाय जोङो रायजो राजाफ्राबो बाराद्राय एक्सपेक्टेसन खालामनो नाङा बिसोरो नोंथांमोनखौ मोनसे ओरैबायदि लामाजों लांगोन जेरावनाखि बे लामानि खुनु मोनसे माने पारफेक्ट डेस्टिनि गैयि बेबायदि लामाजोंसो बिथांमोना लांनानै बबेबा खनायाव दोनहैगोन रायजो राजा नोंथांमोनखौ बेनिखायनो बेफोरखौ जों समजों लोगोसे नेनानै थायोब्लानो बेनि फिथाइखौ जोङो नुनो मोनगोन अगेन जुदि आं बुंबावोब्ला थाखायानो जुदि दंमारोमोनब्ला बै थाखाखौहाय माखासे डेभेलपमेन्ट खामानिफोरावहाय मानो इनभेस्ट खालामदिया मानो इलेक्शननि समावसो फैसा थाखाया ज्राव स' नै बिदिनो रायजो राजा नोंथांमोन पार्पसानो खालि माने बिसायख'थिखौ देरहानाय नै थांलायबाय एमपि नै फैलायबाय काउन्सिल जोबनायनि लोगो लोगो नै फैलायबाय स्टेटनि एमएलएनि इलेक्शन थाहैबाय मात्र बोसोर खननै बै बोसोर खननैयावबो बोरैहाय स्ट्रेटेजि बानायनानै बोरैहाय माखासे आइडियासफोरखौ आदप्ट खालामनानैहाय सोरजों थायोब्ला बोरैहाय मावोब्ला नेक्स्ट फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहालांनो हानाय नै बेबायदिल' टारगेट बिथांमोननि मेनिफेस्ट'आव जोबोद माने मोजां पलिसि होननाय नङा माने इस्तिहाराव जितु इलेक्शननि सिगां मोनफ्रोमबो पार्टिफोराहाय इस्तिहार होयो बोरैहाय माने फैबाय थानाय 5 बोसोरखौहाय जोङो खुंलांगोन बोरैहाय डेभेलपमेन्ट खालामलांगोन रायजो राजाफोरनि मा मावगोन बेफोरबायदि नाथाय बे इस्तिहारा ओरैनो अनलि फर नेम सेक बायदि जास्ट शो अफ खालामनो थाखाय खिन्थु भितराव बिथांमोननि जितु पार्टिनि जितु पलिसिफोर थायो बांसिनानो इनफ्लुयेन्स खालामनो नाजागोन बोरैहाय हायो होमबा दिनैनि समाव इजिलि रायजो राजाफ्राबो गरनैसो थाखा जे एट प्रेजेन्ट 500,000 बेफोरबायदि होबानो माने बोस्लिं जायो बेफोरबायदि थ' रायजो राजाफोरनिबो जोबोद गोरोन्थि दङ बेवहाय जोंबो निजे अवेर जानांगोन जे बे वान टाइम पेमेन्टजोंहाय नोंथांमोननि आंनि रावनिबो प्रब्लेमनि सलिउसनखौ मोननाय नङा जोंनो नांगौ मोनसे पार्मानेन्ट सलिउसन जाहाथे जोङो खुनु भेजाल गैयाजासे दिनै सिन्था खालामनानै गाबोननि फिन खनसे मा जागोन मा मावगोन बोरैहाय बेफोरबायदि साननो गोनां जाया बेफोरबायदि जुदि सलिउसन सोरबा गभर्नमेन्टआ एजेन्डा लाबोनानैहाय केम्पेइन खालामोबा साबसिन जागोन ना जाया रायजो नोंथांमोन नाथाय मा जोंनियाबो बेखौनो लुगैयो इलेक्शननि नामावहाय ओरै थांलाय ओरै फैलाय रायजो राजाफोराबो ओरै बिहेलाय माने जेराव मोनो बेयावनो आजावो थिगानो दङ जितु फैसायानो जुदि बिरगासिनो दङब्ला सोरथो आजावा नङा होमबा खिन्थु आं मा बुंनो नागिरदों रायजो नोंथाङा गावनि मोनसे डिसिसनखौ लानानै दोन थारैनो नोंथांनि साननाय मथे मोजां गाज्रिखौ बिजिरनानै नोंथाङासो डिसिसनखौ लानांगौ आरो नोंथाङा डिसाइड खालामनानै सोर मोजां जामारगोन बेखौ दानो बेखौ सिन्था खालामनो गाहाम दिनै नोंथांमोना लेक्चारखौ खोनासङोब्ला मोनसेल' खोनासंनाङा गोबांथा बाहेरानि निउस चेनेलफोर दङ बेफोरावबो एसे खोनासं दिनै सोरबाया बड'लेण्ड बुब्लिखौ खोनासंबाय थानानै दिनै गुबुनखौहाय खोनासङाखै बिदिब्ला नोंथाङा बोरै कम्पेयार खालामगोन सिगां दैदेनगिरिफोरा मा बुंबोदोंमोन बिसायख'थिनि सम दा मा बुंदों आरो बेनि सिगां मास 2, 3, 4 बोसोरसे सिगां बोसोरब्रै सिगां मा बिबुंथि होनायमोन बेफोरखौबो नोंथांमोना एसे बोदलानानै नायोब्ला दिनै मा बुंदों एट प्रेजेन्ट बेखौ कम्पेयार खालामनानै नाय थार बाथ्राखौ बुंदों ना नंखाय बाथ्राखौ बुंदों रायजो नोंथांमोन बेखौहाय नोंथांमोना बिजिरनो हानाय जागोन आरो मा ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ अरुणोदयनि पार्टिनि सिम्बल गोनां मोनसे एप्लिकेशन फर्म बायदिहाय जितु MCC मडेल कड अफ कन्डाक्टनि समाव बे टटेलि इलिगेल बेखौहाय खुनु गावनि पार्टिनि गभर्नमेन्टनि स्किम्सफोर बेबायदि
पार्टिनि बेनिफिशियेल खामानिनि थाखाय बेखौ बाहायनो मोना जिहेतु बे मोनसे MCC होनाय लोगो लोगो मोनसे निउट्रेल लेभेलाव फैनांगौ जेब्लासिमहालागै बिसायख'थिया जाफुंजोबा। नाथाय बिथांमोना बे जितु इलेक्शन कमिशननिफ्राय फोसावजानाय MCC खौबो बिथांमोना पालन खालामाखै। बेयावबो जोबोद गोरोन्थि दं। दिनै बिथांमोननि एजेन्डाफोरा जुदि थारैनो मोजांमोनब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोना जोबोद साहसै फोसावदिंनाय मेलफोरखौहाय लानो हागौमोन। फैसा रानथिङाबालासिनो बिथांमोना मा खामानि मावलांनाय मा मावबावगोन बेफोरखौहाय बुंफ्रुनानै होयोब्लानो जों बुजिगौमोन, नङा होमब्ला नोंथांमोनाबो बुजिगौमोन। नाथाय दिनै बिथांमोना फैसा थफ्लानि गान्दु बानायनाय, नंखाय बाथ्रा बुंनानै फोसावदिंनाय, जि फैदों खुगायाव बेखौनो बुंथिंलाबायनाय, सोरबा खन्थाइ आवरायनाय, रोनावलाबायनाय बेफोरबायदि माखासे बिबुंथिफोरखौ नुनो मोनदों। जोबथारनायाव बेखौनो बुंगोन आं, बै बिथाङा जाय हारिनि जांख्रिथायारि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन, बिथाङाबो दिनैनि समाव सोमावसारनायनि गेजेरजों क्रेडिटखौ लानाङामोन। नाथाय बिथाङा CM जाबाय। आं बेखौ मानो बुंदों, सानैसो जोंहा एक्स NDP-नि आदामोना मिडियानि गेजेरजों माखासे खौरां फोसावदों जे बिथांमोना दिनै आफादाव जइन जादोंमोन, हारिनि थाखायसो जइन जादोंमोन। दिनै बिथांमोना गावनि माबा मोनसे बेनिफिटनि थाखाय बा माबा मोनसे मोनगोन होननानै बिथांमोना सोमावसाराखै। थिगानो दङ, खिन्थु आदामोन जिउ खुंलांनायनिबो बाथ्रा थायो। बेनिखायनो आं बेनि बागै बुंथ'ला। खिन्थु मानगोनां जोंहा CM प्रमद बर' बिथाङा जाय बिथांनि हेंथायै खोथा बुंदोंमोन, जाय बिथाङा जोंनि गेजेरावनो गोबां गुलाय गुजाय लाबोदोंमोन, जाय बिथाङा 10 बोसोर MP मासिखौ जोंनि STनि रिजार्भ सिटखौहाय नंखाय बांखाय सार्टिफिकेट इसु खालामनानै श' खालामनानै मोनसे बे संबिधानिक खामानि मावदों। दा बै बिथांखौ बिथाङा ओरैबायदि मोनसे समावहाय बोजबनानै लादों, जि समाव बिथाङा गावनि हारिखौनो, गावनि जाथिनि, गावनि बिदा फंबाय पार्टिखौ जानगाराव दोननानै GSP बायदि दोलोखौ बोजबनानैहाय सरखार दादों। खिन्थु निजेनि गावनि आंगो होननानै एसेबो बिथाङा सानासै बै समाव। आरो थिग बिदिनो दा फैबाय थानाय जितु BTC इलेक्शनावहाय बिथाङा बिनि फिथाइखौ मोनगोन नामा? निश्चय, डेफिनेटलि जों मोनथियो काउन्सिल इलेक्शनावहाय खुनु एलायन्स थाहैनाय नंला। BJPआ BJP हिसाबै बिजाथि फसंगोन, UPPआ UPP हिसाबै जुजिगोन फोथांना लाखिनो थाखाय, आरो BPPआ BPP हिसाबै बिजाथिफोर फोसावगोन, कंग्रेस फैगोन, आलदा बायदिसिना पार्टिफोर कन्टेस्ट खालामगोन। दा बै समाव बिथांमोना जे बुंबाय थायो NDAनि जितु एलायन्सखौ बहाल लाखिनो थाखाय बिथांमोना मा सिट शेयारिं खालामसिगोन नामा? दा रायजो राजा नोंथांमोना डिसिसनखौ लादो। रिजनालिजमनि जितु पार्टि BPF दोलो आरो UPPL मोननैनि बाथ्राखौ बुंगोन आं। एलायन्सआव थाफानानै बिथांमोना जुदि 40 आउट अफ 40 सिटखौ काउन्सिलाव जुदि लाजोबनो हायाबा, बे रोखा जे बिथांमोना दिनै BJP दोलोनि दालालि खालामनो गोनां बाध्य जागोन। नैबे बेलायाव नोंथांमोना नायदो माबायदिहाय फिथाइ थायगोन। जितु नैबे गोलाव सम बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव 4 बोसोरा माबायदि हालोदाव दंमोन जोङो, बेखौ आङो बुंलायनो गोनांथि गैया। नोंथांमोनानो बेखौ बिजिरनानै नायनो हागोन। स' बिदिब्ला रायजो नोंथांमोन, आं बारा गोलाव खालामनो सानाखै आरो लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ'। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।